लोगो नों मानो गावखौनो हगारसारदों फाबनि संसाराव सम गैलिया नोंहा सानदोंबोला नों दान्दिसेबाव सम गैलिया नोंहा सानदोंबोला नों दान्दिसेबाव साननैसोनिल' जिउआ नोंनि बुहुमा निहारनि समानल'सो सिरिगोन माबोला मिथिस'आ जिउआ नोंनि गुरगुनाय नङाब्ला सोरखौ नों दुसिगोन जोबनायनि बै समाव जिउआ नोंनि गुरगुनाय नङाब्ला सोरखौ नों दुसिगोन जोबनायनि बै समाव जोबलांदों मोजां समा सानफा एफा नेनानै दं नोंखौ फोरबोआ सोरगोनि दरखङाव लामा नायना फैफिनदो लोगो नों सम थानायावनो बासायजानायनि सम दानो नोंनि जिउनि बयनिसिमबो आंनि नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ हरग्रोबाय। जोंनि भिडिअखौ माबायदि मोनदों नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला फल' खालामनो दाबाव। Okay, guys. बाय बाय Bye bye.